हेल' लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मोनसे भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर बिथां जयन्त बसुमतारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै सुंद' बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर जाय सुंद' बर' सावथुननि मुङानो जाबाय फाला बदल। स' आरो लोगोफोर बे मोनसे सुंद' बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों जयन्त बसुमतारी, फैलाव बसुमतारी, प्रिया बसुमतारी, रेशमा बसुमतारी, दावहारु नार्जारी आरो देरहासार नार्जारी बिथांमोननि फाव खालामनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बे सुंद' बर' सावथुननि मिउजिकखौ होदों राजकुमार गयारी। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे सुंद' बर' सावथुनखौ बिथांमोना पार्ट 1खौ आगोलावनो रिलिज खालामनानै होखादोंमोन आरो लोगोफोर बिथांमोना बेनि पार्ट 2खौबो रिलिज खालामनानै होबाय आरो नोंथांमोना गोबाङानो बेनि पार्ट 2खौ नायनो होननानै एक्साइटेड जादोंमोन नङा होमबा लोगोफोर। बेनि पार्ट 2खौबो नोंथांमोना थांनानै बयबो नायहैदो लोगोफोर फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों। स' नोंथांमोना बयबो नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। आरो लोगोफोर सोर नोंथांमोना बेनि पार्ट 2खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' ओमफ्राय लोगोफोर बिथांमोना बेनि पार्ट 3खौबो लाबोबावनो हागौ लोगोफोर। स' नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 3खौबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना बेनि सर्ट मुभि पार्ट 2खौ नायालासिनो थादोंब्ला स' बयबो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों नायहैदो आरो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामहैदो। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।